गाइस आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ आरो बराय बावनाय थाबाय ओमफ्राय दिनै आङो बेरायनो थांनो नागिरदों बारा गोजान नङा टुप्लायावनो थांगोन ओमफ्राय थाबायना थांनो नागिरदों नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला एबा मोजां मोनोब्ला नायलांबाय थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि नै जों दा फैबाय बेनिफ्राय नै आंजों लोगोआव जोंहानि बिनानाव बेनिफ्राय जोंहानि दादिनि फिसाला सुदेमा दङ दा जों थांबाय थानोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थादो हाय होनना खनसे लाजिदो जोंहा बिनानावा माने ओमफ्राय जेबो होनाखै माने नायलांबाय थादो नोंथांमोना जों थांबाय थानोसै थाबायनासो थांदो दिनै लोगोसे फैसाबो दिहुननो फैदों टुपुलियावनो दिहुनगोन ओरैनो एटिएमथ' ओरै गोदोर गैया माने जेनेबा दखानावसो दिहुननाय आरो जोंना खाथियाव गैया ओरै थमथमायावसो दङ दा बानपारायाव दङ ओमफ्राय सलायोना सलाया आं मोनथिया माने बेखौ थांबाय थाबाय बेनिफ्राय मोनथ'वाखै थांबाय दोङो नै जों साथाम थाबायनानै थांबाय दोङो जोंथ' ओरै गारिबो खारा माने बबेबा थांनो गोनांबा फुङावनो नेनांगौ जायो दाथ' ओरैनो बन्द'बोखा नालाय ओमफ्राय जों दा नै टुपुलिया दलंखौ मोनलायसिगोन ओमफ्राय बेखौ बारनानै ससे थांबानो मोनसिगोन माने दखानखौबो टुपुलिया सकखौबो नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि जायो आंनि भिडिअआ एबा माबायदि नाङो आंनि भिडिअखौ नायनानै कमेन्टआव खोन्थाहरदो नोंथांमोना गासिबो थाबायना फैनाय ना मेङोबो मिनिनोबो ओंखारो मोजां नाङो खिन्थु थाबायनानै बांसिन मोजां नाङो बयनिख्रुइ थाबायना आं बांसिन मोजां नाङो माने भिडिअ लानोबो मोजां खिन्थु मेङो आरो बायमान ओमफ्राय नै जों दा दलंखौ मोनबाय फाइनेलि ओमफ्राय दलं बारनानै ससे थांबानो मोनसिगोन लेब्रा दैमाजों ओमफ्राय दलंखौ मोनबाय मेंबायबो जोंना दैमाया दुगैनो मोजां जायो दाथ' दैज्लां देसन बारा मोजां दै फैया आरो दा
दा मोननैसै टुपुलिया सबखो मोनबायानो बुंजायो दखानानै फार्स्टआवनो मोनगोन ओमफ्राय दा फुं नालाय एसे ओरैनो बाजार बायदि जदो नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला नायलांबाय थादो आं खोन्थिलांबाय थानोसै ओमफ्राय नै टुपुलियानि मन्दिरा ओमफ्राय जों दा नै दखानखौ मोनबाय बे दखानाव लालायला आङो भिडिअखौ एसे बियो ओमफ्राय दा नै जोङो साहा लोंलायबाय साथामबो बे साहा लोंखांबानो थांनोसै जोङो न'आवहाय नायबाय थादो बिदिब्ला बेनिफ्राय जों दा नै फैबाय साथामबो थांनोसै न'आवहाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि मोजां नांदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्टआव खोन्थाहरदो माबादि नांखो बेनिफ्राय दिनैनि भिडिअ एसेनोसै गोदान भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय